महरा दाब्लामा बुब्ला बेखौ दानायसै ट्रेक्टरखौ होनाय ट्रेक्टरखौ जोंना बे ट्रेक्टरासो लाबोगोन जोंनि मोनथाय बिमा माहारिनि मोनथाय बिमा माहारिनि जौगानाय जोंनि न'खर जौगानाय गामि जौगानाय गासैबो बिथिंखौनो नैबे ट्रेक्टरा लाबोगोन बेखायनो जोंहा ट्रेक्टरखौ नायनांगौ जों केन्डिडेटखौ दानाय सोरबाया मोजां मोनो सोरबाया मोजां मोना बिदि जोंहा फाबाया नङा जों खालि ट्रेक्टरखौ नायनांगौ जुदि ट्रेक्टरा देनां देरहानानै 5 बोसोराव जेबो मावाब्ला अब्ला होननो हागोन जोंनि नोंसोरखौ नांलाना जिउ लानो हाबाय नङा नङा मानो होनबा बे पावारा नोंथांमोना रायजो राजा आइ आफानि आखायावसो रायजो राजा आइ आफाया जायखौ गोसो जायो जायखौ मोजां मोनो बेखौनो थिसनहरनो हायो नङा दा बेखायनो बयनिसिमबो खावलायदों जे बेफोर पावारा गासिबो नोंथांमोननियाव बेखायनो जोंनिया एबार मा लादों इन्टिग्रेल जोलैया मोनफ्रोमबो बिथिंनि जौगानाय সকলো বিভাগত উন্নতি বিলাক সকলো অধিকার রাইজের হব লাগে আমার এবার ইন্টিগ্রেল দলে নতুন সিদ্ধান্ত রয়েছে যে আমি আইনসভা নির্বাচনত জয়যুক্ত হয়ে সরকার যদি করিব পারো তেতিয়া আমার ইন্টিগ্রেল দলে সকলো বিভাগতে রাইজের হাতত এৰি দিব যে রাইজে রোজা হয় নহয় রাইজে লইহে রোজা নবা রাইজেকে লানাनैसो রাজা রাইজोआसो होगोन भटखौ नंगौ नङा रायजोआसो होयो भटखौ रायजोखौ लानानैसो राजा गांसेयावनो देरहायो गांसेयावनो जेरो गांसेयानो सरकार जागोन गांसेयानो सरकारखौ सिफायगोन अब्ला बे गोहोआ रायजोआव थानाङा होमबा मोनफ्रोमबो बिथिंनि पावारफ्रा अधिकारा रायजोआव थानाङा रायजोआसो जिहेतु भट होयो होमबा बेखायनो जोङो गासिबो अधिकारखौ रायजोआनो मोननांगौ नाथाय 17 बोसोराव अधिकारा सोरनाव थादोंमोन सोरबा चेयारमेन मेम्बारनि लिडारनि आखाइ थादोंमोन थाखैबा बिपिएफ जे सालायबोदोंमोन बिटिसिखौ बे समाव 17 बोसोराव पावारा गासिबो बे लिडारफोरनि चेयारमेन मेम्बारनि आखायावसो थादों गोसोबा खुलिदों गोसोबा हमथुमनानै लाखिदों बेखायनो चेयारमेन मेम्बारनि न'आ PMDAY न'आ गंबा खाय मोनदों नङा गंबा खाय मोनदों गंब्रै गंथाम खाय मोनदों मानो मोनखो मानो होनबा पावारा गावसिनि आखायाव रायजो राजानो मोनसेबो खुलिनानै होआखै रायजो राजा आइ आफाया मोनाखै नंगौ नङा दिनै रायजो राजा आइ आफानियाव न' थांनानै नायनायमोनबा गरिबखौ मिथिगौमोन सोरहा न' गैया बेखौ नुगौमोन सोरहा लेट्रिन गैया बेखौ नुगौमोन सोर बिमा बुरैया ओंखाम मोनजायाखै बियो मास मोनसेयाव सेरबा माइरं मोनाखै माने रेशन कार्ड गैया बे बिमा बुरैखौ नुगौमोन गामि गामि थांनाय मोनबा न' थांनाय मोनबा नुगौमोन नङा नाथाय बे 17 बोसोराव न' रावबो थाङाखै गामिनि मेम्बार जादों गावनि टिभियावनो जिरायदों चेयारमेन जादों गावनि टिभियावनो जिरायदों गावनि न'आवनो जिरायनानै बिथांमोनहा लिस्टखौ लिरदों लिराखै होनबा न'आवनो जिरायबाय लिस्ट लिरबाय सोरखौ नुयो न'आव जिरायबालाय लिरबाय थानाय समावनो बिमाया गाबज्रिबाय बिमानि नामा फैबाय बिमानि नामखौ थप लिरबाय बियो लिरबाय थानाय समावनो बिदा फंबाया गाबज्रिबाय सोरबा बिदा फैलायबाय बिदानि नामा गाखोलायबाय लिरबाय थानायनि समावनो बिनानाव साहा जासिफैबाय बिनानावनि नामा फैलायबाय बेखायनो चेयारमेन मेम्बारनाव गंथाम गाहाम गंब्रै गाहाम न' फैदों फैयाखै अब्ला दिनै बिथांमोना चेयारमेन मेम्बारा गामि गामि न' हाबनानै आइ आफानि गोनां गैयैखौ नायोमोनब्ला दिनै दाहालागै 17 बोसोराव न' गैयियानो गैया जासिगौमोन नङा बै प्लास्टिकनि न'आ गैयि जासिगौमोन 17 बोसोरनि सिगां प्लास्टिकनि न'आ दिनैसिमबो प्लास्टिकनि न' मानो जानानै थाखो 17 बोसोर बै ना गुरनानै ना गुरनानै फाननानै जाग्राया दिनैसिमबो मानो ना गुरनानै फाननानै जानो गोनां जाखो 17 बोसोरनि सिगां जौ सेरेब फाननानै जाग्राया दिनैसिमबो मानो जौ फाननानै जानो गोनां जादों बिथांमोना नायनायमोनबा दिनै आइ आफानि गाबनाय दुखु सुखुखौ बिथांमोना नायनायमोनबा मानो बिदि जानो फैखो दिनै 17 बोसोर बिटिसिखौ सालायनानैबो बिटिसिनि डेभेलपमेन्ट मोनसेबो बिथांमोना रायजो राजा आइ आफानो खोलायनानै होआखै रायजो राजा आइ आफानि राननानै होआखै जेरैबायदि होनांगौमोन बेखौ होआखै बेखायनो आङो नोंथांमोननिसिम खावलायो एबार नोंथांमोनहा जोंनि इउपिपिएल दोलोखौनो थोजासे मदद होनानै जुदि नोंथांमोना सरकाराव लाबोयोब्ला
नोंथांमोनहा नोंथांमोननि गांनाय उखैनाय गासैखौबो जोंजों शेयार खालामनो हागोन बा जोंजों राननो हागोन नोंथांमोननि दुखु सुखुखौ जोंनो फोरमायनांगौ अब्लाना जों नोंथांमोननि हानायमानिखौ जोङो जेसे हागौ जेसेबां हानाय शक्ति दङ बेसेबांखौ जोङो नोंथांमोननो फोलायनानै होनो नाजागोन बेखायनो आङो बयनिसिमबो खावलायदों जे जोंहा फैबाय थानाय बिसायख'थियाव बयबो ट्रेक्टरनि सावगारियावनो जाहाथे नोंथांमोना नैबे कालिंगुरानिफ्राय दिलीप बर'खौ जिखौ हरनो हायो ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै जाहाथे नोंथांमोनहा थिसनहरनो हायो जाहाथे सरकाराव फैहोनो हायो बिनि थाखाय आं साफ्रोमनिसिमबो आखाइ खबजबनानै खावलायदों रायजो राजा आइ आफा नोंथांमोन बे जोंहा गोबां सम आन्दलन खालामनानै जि मोननांगौमोन बे मोनथायखौ मोनाखै जों एबार मोननो थांगासिनो दङ आं बेनिखायनो खावलायदों जे जोंनि बिमा माहारिया गिबियावनो गसंथानानै थानांगोन बिमाया गोहो गोरा जानानै थायोबासो बे न'खरा अरायबो गोहो गोरा जानानै थागोन बिमाया गसंथाबासो बे न'खराबो अरायबो गसंथानानै थागोन बिमाया गालियोबा बे न'खराबो थेर बेथेर जानो सम नाङा बे न'खराबो थेर बेथेर जालांगोन बेखायनो बयनिसिमबो खावलायदों जाहाथे नोंथांमोनहा आइ आफा रायजो राजा नोंथांमोना एबार ट्रेक्टरनि छबियावनो भटखौ होनानै जाहाथे दिलीप बर' बिथांखौ देरहाहोयो बिनि थाखाय आङो बयनिसिमबो खावलायबाय आरो मोनसे खोथाखौ आं प्रतिश्रुति होनो नागिरदों जे दिनैनिफ्राय नोंथांमोनहा जुदि आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो बुंनो नागिरदों जे दिलीप बर' बिथाङा देरहालांनानै जोंनि बिमा माहारिखौ नायाबा रायजो राजा आइ आफाखौ नायाबा सरकार जानानैबो इउपिपिएलआ नायाबा इउपिपिएलआव थांनानै इउपिपिएलनि देरहानानैबो बिथाङा जुदि दिलीप बर'आ नोंथांमोनखौ जेबो अननाय बा नोंथांमोनखौ जेबो नायाब्ला बिनि सिगाङाव आं गसंथानानै दङ बिनि थाखाय आइजो माहारिनिसिम आं प्रतिश्रुति होयो मानोना आं मोनसे खोथाखौ खावलायनो नागिरदों जेब्ला देरहालांबाय दिलीपआ जेबो मावासै जोंहा दिलीपनो धरना होगोन दे मिथिबायदा जोंनि बिमा माहारिखौ नायाबा जोंनि बिमा माहारिखौ अनाब्ला दिलीपनो धरना हैगोन जोंहा आं सिगाङाव गसंगोन बुजिबायना आंखौ माजों गावथो बे एखमजों गावना मायो होनबा आं सिगां जागोन आंना बुंदों बुजिदोंना बेनो जाहैबाय दिलीपनि सिगाङाव आं दं बिमा माहारिनि थाखाय आं गसंनानै दं बिथाङा मावा होआ होननानै बुंनो हाया बिनि सिगां आं बिमा माहारिनि थाखाय आं गसंथानानै दङ बेखायनो आं नोंथांमोनखौ बे रावजों फोरमायदों जाहाथे नोंथांमोना सिन्था खालामा मिथिबायना नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा जे आं दं बिमा माहारिनि थाखाय आं दिनै सासे आफादगिरि हिसाबै बेखौनो आं प्रतिश्रुति होदों जे नोंथांमोनहा फैबाय थानाय बिसायख'थियाव ट्रेक्टरनि छबियावनो होनो थाखाय फिसाफोरखौबो गासैखौबो न'खरनिखौ बुथुमनानै जाहाथे लायो जाहाथे जोंनि फिसाया सोरबा बिपिएफजों सोरबा बिजेपिजों सोरबा कंग्रेसजों माबाजों थाङालासिनो ज' मोनसेयावनो बिमायानो बुथुमनानै लानानै ट्रेक्टरनि छबियावनो होजोबनांगौ होननानै बयखौबो जाहाथे खावलायो अब्लासो जोङो सोलायनायखौ लाबोनो हागोन नंगौ नामा न'खर मोनसेया सोलायोबासो गासैबो सोलायो एसे आगोलाव जोंहा हेलेना चौधुरीया जेरै बुंदों थिग बिदिनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो आं मोनसे खोथाखौ खावलायनो नागिरदों दा हाग्रामा महिलारि बिथां जे बिटिसिखौ सालायनानै थांनाय एक्सिट मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा जे 17 बोसोराव जोंनि बिमा माहारिखौ नायबोआसै 17 बोसोराव बिथाङा जोंनि बिमा माहारिनि गांनाय उखैनायखौ जेबो प्लेनिं लायासै जोंनि बिमा माहारिनि थाखाय मोनसेबो आसुनि बानायबोआसै मोनसेबो पलिसि लाबोआसै बिनि थाखायसो जोङो मानगोनां एक्सिट हाग्रामा महिलारि बिथांखौ गाज्रि मोननो गोनां जादों जों नङा होमबा मानो होनबा जोंनि बिमा माहारिखौ जौगानायनि थाखाय बे 17 बोसोराव बिथाङा मोनसेबो पलिसि लानो हायासै नामा मोनसेबो पलिसि खालामबोनो हायासै नामा बिमा माहारिया ओरै जाथों बिमा माहारिया जौगाथों बिमा जौगाबासो न'खरा जौगायो होननानै मोनसेबो पलिसि लाबोआसै बेयाव जोंना आरोबाव बिमा माहारिनि दैदेनगिरिफोर दंमोन एसे आगोलाव बुंनाय बायदि मानगोनां अनजालि दैमारि डक्टर अनजालि दैमारि आब'आबो बुंनो हायोमोन बिटिसिआव नारसिननो हायोमोन जे सासे बियो बर' आइजोनि थाखाय खामानि मावनाय बिथाङा बुंनो हायोमोन जे बिटिसिआव ओरै पलिसि लानांगौ बिमा माहारिया जौगानांगौ
बै जौ फाननानै जानाया जानाङै जानांगोन बै जिग' खामानि मावनाया जानाङै जानांथों बै जिग' मालायनाव बैनानै जानाया जानाङै जानांथों एसे उन्नति जाथों बिमा माहारिया होननानै जाहाथे पलिसि लायोमोन बे पलिसि लाहोनो थाखाय आब' अनजालियाबो गोहो दंमोन बिटिसिआव नारसिननो हायोमोन नङा नङा हायामोनबा आरो बेजों लोगोसे सोर दंमोन आब' दंखायोमोन नङा होमबा बे आब' सेन्ट्रेलनि आफादगिरि बे आब'आबो हायोमोन बे आब'नि आफादगिरि जानानै बिथाङाबो नारसिननो हायोमोन जे बिटिसिआव मानो आइजोफोरनि थाखाय मोनसेबो आसनि गैदिया बिटिसिआव मानो मोनसेबो आसनि लादिया मोनसेबो मानो पलिसि लादिया बिमा माहारिखौ जौगानायनि थाखाय मोनसेबो मानो पलिसि सोनानै होदिया होननानै बिथांमोनहाबो खावलायनो हायोमोन नाथाय दुखु नांथाव बिथांमोना आइजो माहारिनि दैदेनगिरि जानानैबो दिनै गैया मोनसेबो आसनि सोनानै बा मोनसेबो दिनै बिमा माहारिनि थाखाय मोनसेबो पलिसि सोनानै होआसै बिनि थाखाय जोबोद दुखु नांथाव नङा नङा आरो बेजों लोगोसे सोर दंमोन जोंहा मन्त्रि एमएलए दंमोन सोरमोन दा मानगोनां आब' कमलि बायदेव एमएलए बिथाङा 20 बोसोर एमएलए जालांबाय नाथाय 20 बोसोर एमएलए जानानै आब'आ बिमा माहारिनि थाखाय मोनसेबो पलिसि सोहोनो हायामोन नामा बिटिसिआव बुंनो हायामोन नामा बिमाया ओरै जाथोंसै बिमा माहारिया जौगाथों बै जिग' दुखु नांथाव मोनसे प्लास्टिकनि न'आव थानाय बिमाफोरा एसे जौगानो हाथों मोनसे हाग्रानि मैगं खायै फाननानै न'खर सालायनाय बिमाफोरा मोनसे न'खर सालायनो हाथों होननानै मोनसे पलिसि होनो हायोमोन होनबा आब' कमलिमोनहा 20 बोसोर जाबाय एमएलए जानानै बिथांमोनाबो सिन्था खालामनो हायोमोन आरो बेजों लोगोसे मा दंबावो बेजों लोगोसे दंबावोमोन मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म आब' बिथाङा मन्त्रि एमएलए जानानै 25-30 बोसोर जाबाय आब' प्रमिला रानी ब्रह्मआ बिथाङाबो नारसिननो हायोमोन मानो होनबा बिथांमोनहा बै बिटिसि जानायनि सिगांनो एमएलए खा अब्ला बिथाङा मानो नारसिननो हायामोन मानो बुंनो हायामोन बिटिसिआवलाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनो हायोमोन बे बिमा माहारिया जौगाथोंसै बिमा माहारिखौ जौगानायनि थाखाय नों ओरै प्लान पलिसि खालामनांगौ ओरै पलिसिखौ सोनांगौ होननानै बिथाङा मोनसे पलिसि लाहोनो हायोमोन नाथाय बिथांमोनहाबो नायदिया अब्ला सोर नायबावगौ बिमा माहारिनि दैदेनगिरिफ्रानो बिमाखौ नायनो ओंखाराबा सोर नायबावगोन सोर अनबावगोन जोंखौलाय नङा नङा होमबा जेरै मानो जोंनि बिमा माहारिया आलाय सिलाय जौ फाननानै फिसा फोरोंनो गोनां जाखो जौखौ रावबो फाननानै जानो होननानै गोसो जानानै जाया बायद्ध'थायावसो जौ सेरेब फाननानै जानो गोनां जादों रावबो बिमा माहारिया आंहा जौ फाननोसैहाय होननानै रावबो फाननानै जाया गोसो जानानै रावबो जौ फाननानै जाया बायद्ध'थायावसो जानो गोनां जायो मानो होनोबा जोंना बिमाया जोनोम होनाय लोगो लोगो फिसाखौ गोबां सिमां नुयो जों बिमा माहारिया सिमां नुयो आंनि फिसायाबो आइएस आइपिएस फरायथों आंनि फिसायाबो डक्टर इन्जिनियार फरायथों आंनि फिसायाबो गिदिर गोलाव जानानै समाजखौ सिबिनो थाखाय गोरों गोरा जाथों होननानै आं सिमां नुवा गावनि फिसानि थाखाय रावबो साना आंनि फिसाया आंनि फिसाया जाथों आंनि फिसाया सिख्ला जाथों होननानै जों रावबो फिसा खाना जों बिमाफ्रा रावबो गाज्रि सिमां नुवा जों बिमाफ्रा जेब्लायबो मोजांखौ हास्थायो जेब्लायबो मोजांखौ लुबैयो बिनि थाखायसो बै सिमांखौ जाफुंहोनो मोजां सिमांखौ जाफुंहोनो थाखाय जोंनि बिमाया जौ फाननानै जानो गोनां जादों नङा नङा रावबो गोसो जानानै जौखौ फाननानै जाया दा बेखायनो आङो बयनिसिमबो खावलायो जाहाथे जोंहा इउपिपिएलआ सरकाराव फैनाय लोगो लोगो जाहाथे बै बिमा जौ फाननानै जानांनाय जिग' जौ फाननानै जानांनाय बिमाया जाहाथे जौ फाननानै जानो गोनां जाया बिनि थाखाय जोङो राहा लानाय जागोन बे थांखिखौ जोङो सेन्ट्रेलावनो पास खालामनानै लानाय जाबाय बेखायनो बयनिसिमबो खावलायो आरो जोंहा गोबां आसनि लाबावनाय जादों जोंनियाव